Vishal Brahma position जानो हादों district above men cycling competition आव नैथि first position जानानै दिनैनि बे प्राइज राननाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। जाबाय बिशाल ब्रह्म आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय दिनै आं क'क्राझार डिस्ट्रिक्टआव एलएसि लेभेलाव चेम्पियन जादों आरोखि ना ओमफ्राय एबार स्टेट गेलेगोन ओमफ्राय दा आं बेखौनो सानो माने साइक्लिंखौ एस ए स्पर्ट्सथ' आं गेलेखायो ओमफ्राय माने आं नर्माल मानसिफोरनिसिमबो माने सानोखि लाइक मोनसे इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरोखि ना डे टु डे लाइफआव फर फिजिकेल फिटनेस मानो होनबा जानाय लोंनाया आजिखालि थिग गैया ओमफ्राय नोंसोरबो आं जेसेबांखि नुयो माने एसे मटाफा जानायफोरखौबो एसे खमायो आरोखि ना साइक्लिंजों थ' आं बेखौनो सानो ओमफ्राय स्टेट लेभेल गेलेगोनखौ एबार आं एक्साइटेडबो आंनो इन्टारनेसनेलबो गेलेखांखाबाय ओमफ्राय एबार स्टेट लेभेलावबो चेम्पियन जानो आं आसा खालामो ओमफ्राय बिदिनो मोजां मोनदों गोसोखौ ओमफ्राय इन्टारनेसनेल गेलेनाया आं माबा वर्ल्ड रेकर्ड रेस गेलेदोंमोन माबायाव इटानगराव ओमफ्य बाहाय माने आं एसे गाज्रि जाना आरोखि खेलाया बाहाय थेवबो आनफर्चुनेट माने आं एथबां लाइक एक्सपिरियेन्स दंजोबो दाबो 2 इयार्सबो जायाखै आं साइक्लिंआव ओमफ्राय थेवबो आं बिराद मोजां एक्सपिरियेन्स मोनदों ओमफ्राय लासैनो बिदि गेलेलांगोन आरोखि माने दानि रेसिंआ बेसेबां किल'मिटार दानि रेसिंआ माबा 32 किल'मिटारमोन बेखौ 1 आवार 8 मिनिटाव कमप्लिट खालामनो हादों माने हारसिं बायदि खस्थ' जायो आरोखि ना माने सालायफाग्रा माने कम्पिटिसन बायदि एसे नांगौ इन्ट्रेस्ट जादों ओमफ्राय नै फंबायमोनबो दंमोन बिसोरबो बिराद मोजाङै सालायदों ओमफ्राय थेवबो आं गेप लाखिबाय थादों आरोखि ना बिदिनो थेंक इउ साइक्लिंआव जेनेबा नों प्रफेसनेल लेभेलाव थाङोबा लाइक जेनेबा सानना रड साइक्लिंखौ लायोबा नों 150 to 100 बिदिखौ लादो आरोखि ना ओमफ्राय एकदमबारे गिदिर लेभेलाव थाङोबा लाइक 200 प्लासखौ लाखा ओमफ्राय एमटिभिआव लायोबा लुप सिस्टेम जायो आरोखि ना ओमफ्राय लुप सिस्टेमावबा लाइक 3 किल'मिटारनि लुप जागोन बेखौ 6 बार 7 बार खनबा बिदि गिदिंनाय ओमफ्राय ट्रेक साइक्लिं खालामबा बे ट्रेकना आं एथबां आइडिया गैया ट्रेकआवबो ट्रेक साइक्लिं दं स्टेडियाम सिङाव जायो दा आं मस्टलि एमटिभि ओमफ्राय रडआवल' फकास खालामो बेनो आं दा हाब्रुबारि क'क्राझारनिनो